ओमफ्राय खिबु बिबाय आरो बेनि थाखायनो। खिबु बिबाय थायोनोब्रा औ। सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थाखायो थानो हाखाया। सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रिस माबा खालामलांबानो खालामोनो आङो अनेक खालामोनो आङो। अबे बिगुरावबा आंखौ अनेक खालामनाय नुदों। सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो। खोन्थाहैजोबगोन जेबो नङा फोरमान दंजोबो। आं बानाय मोनबाय बिरादनो, आं आंखौनो खालायबारियाव थानाय बायदिसो मोनखाबाय आं बिरादनो। ओमफ्राय खिबु बिबाय आरो बेनि थाखायनो। खिबु बिबाय थायोनोब्रा औ डाइरेक्टखा। बे बिदिनोखा जोंनि गामियावबो ना, गामिनि दावराव जानायावबो ना बिदिनो जादोंना। आं ओरैनो हगारालै आंखायो आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा। गवा बे ओरैनो आं होनखायो आं। आंथ' आं माबा लागोन डाक्टार स्टेटमेन्टबो लागोन आं। फैसाखौ आं गारखाबाय, आंना मेरला फैसा थांखाबाय होनबाबो आं लाखागोन आं। स्टेटमेन्ट खालामगोन आं बेसेबां फैसा खारो खारथों। होमब्लाबो आं ओरैनो केसावबाबो आं ओरैनो केसखौ गोरलै होखाया। गाज्रि मोनो ना मा मोनो नोङो? खिन्थु आं मोननांगौ जेबो दायथ' गैथारला। आं खिन्थु गोग्गोम जोंखाबाय आरो बेखौहाय। फिसा सानैखौ लानानै थाथारसै आं बिदि दावराव दावसि आं जानो हानाय नंला। आरो पुलिसफोरनि माबायाव नोजोरावबो खारख'नानै थानो हाया बेलाय। आं माबायाव खरावसो एसे माबानानै रायज्लायहरसै आंबो। औ माथो बेफोरबायदिखौलाय मानो नांगौ, मालायखौबो एरना होयो बे माथो। आंखौथ' बिदि जेनेबा जेलनिफ्राय मानो बख'नांगौ मा नांगौ बिदि होनबावदोंसोनो हिनजावा खोन्थाजोब्बाय। बे लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय बे खामानि मावला माला होनलायलायनाय समा लालायलायनायावसो आं लाफिननाय जाखादोंमोन। बेबायदि फाल्थु बेबायदि खोन्थानाङा ना, आंहा दावराव जाबाय थायो सोरखौबा मोनदोंनो सोरखौबा माबादोंनो बिदि होननानै बुंजाबाय थायो रायजाबाय थायो। आरे मालायनि खोथाखौ मानो लादोंब्रा नोंलाय होनना बुंबाय आं। एकदम रेडिअ'नि मोनजानायखाय बेफोरबायदिल' होनबाय थायो नामा होननानै रागा जोंखांबाय आं। डाइरेक्ट दारमासनो बिदि एथ' जानला मोनला खोन्थाद्रायबा जोङोलै आंना। मा होननानै आं माबोरै बिदिखौ बोरै सामलायनो हानो, आं बिदि सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थाखायो थानो हाखाया। बेफोरबायदि नोङो जेनेबा गोसो मिलायलायदों माबालायदों बेफोरबायदि मालायखौ एरनानै बिदि बिलायलायनाङाब्रा, आं बायो बिदिबा। आं होनथारोना बे दैदेना मानायजानि स्कुटिखौ गालांखो, बे दैदेनाल' फैग्रोथों होनबाय थादों आं। गावनो आं गालाङाखै स्कुटिखौ, आं गालाङाखै, गावनो होलाय फना। आं गावनो स्कुटिखौ गालांदों नामा? बे आंखौ मोनायावहाय नोंनि स्कुटिया गालांदों, नोंनि स्कुटिया न'आव थाङोब्ला नोंखौ न'आव दं होननानै मिथिगोन होननानै मिथिजागोन नोङो होननानै गारिखौ गाव लाखिबाय थादों मिथिबाय। मा होननायनि स्कुटि आं हजोंबो बुलायबावदोंसो आङो, नोंनि बिनानावनाव सोंल' नोङो आं फन हरदों नंगौना नङा होननानै। बेबायदिब्रा बियो गारिखौ आं ओरैनो होबोआखै, बेनो जासिखायाखै, बे गावसो बिना लाखिदों मिथिगौ नोङो। ओरैनो गुन्दाखौ मिथिखानानैनो बे फिसाय गैयैखाय इंगित लागासिनो दं बियो साननानैनो, बे साननानै आं फन बुहरदोंमोन। आं होननो हायाना, आंहाबो रागा जोंनो हायाना। आं ओरैनो हगारालै, एसेल' माबा एरना होआखैना बे आंखौ, एसेल'बा आं जेबो सानामोन। आयौ आयौ देनजार देनजार बुंना होदों बे आंखौ, अनेक बुंना होदों। बे एसेल' नङा, सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रिस माबा खालामलांबानो खालामोनो आङो, अनेक खालामोनो आङो। अबे बिगुरावबा आंखौ अनेक खालामनाय नुदों। सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो। सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङा खालामखानाय, आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन, जेबो नङा। नङा होननाया बियो आलदा जानोसै आङो। नङा होनोब्ला माबागोन आं, सोबायगोन आं बेखौ आरो दिन्थिजोबनाय जायगाखौ बबे जायगायाव लाङा। आरो बैसोर मानसिफोरखौ सिनायबाथ' थगायनो हाया बे आंखौ। आं जायखिजाया जेबो प्रुफबो नागिरा, जेबो नागिरला, आंहा नागिरनांगौ टाइमबो गैला। माथो नागिरनांगौ टाइम गैखाया, आं मोनथिजोबखायो। थगायदोंमोन होननाया, जाय हिनजाव थांफादों बेजों सासे थांफादों, बे मानसिखौ आं लानानै थांगोन, जेबो नङा मिटिङाव नांगौबा। आरो भुटानाव ओरैबायदि मोनो 2000निनो माबानिनो 1500निनो मोनो, बेखौ बेसो फोरोंहैदोंथ' आंखौ। बै बाराव आगोल आङो सेंग्रा समावनो बे बिदिखौ खिथानो रोंखादों आं, बेखायनो दा होनो आं सेंग्रानिफ्रायनो बायदावग्राखायनो दाबो थानो हाया। बे आंखौ लांदोंना बै बारावहाय नों फन हरदोंमोन, नोङो थगायलायथारो बे समाव, होमब्ला भुटानाव थांदोंब्रा। भुटानाव ओरैबायदि जायगा दिन्थिदों बियो, सिख्लाफोरजों मोसाफानो मोनलायलायो, जौ लोंनानै फैसा सारलायलायो। गारिया बे आदानिनो, थगायनो हाया, बे आदानिखौनो लांबाय थायो गारिया। सदिबा थगायगोन ना मागोन आं मिथिया, खिन्थु बे आदायाव दं ओइदिनखालि डिस्क' होननाय दं, डिस्क' होननाय जायगायाव मोसाहैदों आरो सिख्लाफोरखौ जायखौ फसायो बेखौ लानानै थांदों, मिथिबाय। ओमफ्राय आं खालामा होननायाव बे आंनो फैसा होहरलायदों, होनानै थिनहरलायदों बे हिनजावखौ, मिथिगौ नों मा खालामा बेलाय फिसाला होनलायनानै, मिथिगौ नों बेबायदि। जिखुनु आं जेबो खोथा खोनासंला, आं फिसा सानैखौ लानोसै। गाव माबायदि जायो इन्जय खालामो, बेसेबां लाख थाखा गाव उन्दुयो गावनि गोसोसै। आङो खोन्थायामोनलै मामा, आं मिथिजोबोमोन, आं जेबो खोन्थायामोन। ओमफ्राय दा आंखौहाय बेबायदि जानला मोनला नङैखौ बांद्राय बुंद्रायना होनायखौ आं बादों। मोनथावै खाथि खाथिनि मानसिखौनो दाय जागौबा बे दाय जागौबा बुंना होनाय। ओंखायनो आङो हिनजावखौ लेंहरदों, आंखौ जाय मोनदों बे हिनजावखौ आं लेंहरगोन, रायज्लायफैथों, साखि जाथों होनना बुंबाय आं। ओमफ्राय रिदुवायाबो फैथों, नंगौना नङा कनफार्म खालामदों, बबे जायगायाव खालामदों होनना बुंबाय आं। बबावहाय थानो हानोबा थाया, बे बोरायजासे थाया बियो। बिदिखौ नागारखाया। नागारा, बयबो होनखायो खिबु लाग्राग्रा बायग्रा देनजार दै होननानै। आरो ओरैबायदि नोंसोर लागोआवहाय सासे ओरैबायदि दङ, आं मिथिया सोर हिनजावा, थैजासे बिदिनो होलायबाय थागोननो बेजों माबाजों रिदुजों गावजों बे हिनजाव दं सासे, थैजासे बिदिनो जालायबाय थागोननो। फिसाया बिदेशआव थायो, ओमफ्राय एखमबा फैयो एखमबा थाङोनो बिदिनो। बे हिनजावा मोदोम गिदिर एसे नों बायदियानो, माने बेजोंबो आङो ओइदिनखालि मोनालायनानै फैदों सेरफांगुरिनिफ्राय, आंखौ लांफादो आंखौ दोनलांफादो जादों आरोना। दोनबाय, मिथिया आं बे हिनजावखौ, माने दोनबाय, एसएमएस गेलेगासिनो, फन रायलायगासिनो दं। न' सिङाव लेंहरलायोब्रा हिनजावा, न' सिङाव बोरै नोंसोर लागोन थायोलै। फिसा सासे जाखो? फिसा सासे ना सानै दंनो। बे हिनजावनि फट'खौ नुदां, नायबा आं सिनायफिनो, नायदो आङो, नै आंना सिन्था गैया, गोसोबायदि थांबानो मोनो मा मोनो बिदि जालायलायदों बियो हिनजावखौ। आं बेखौ सिनायबावगोनसो फट'खौ देखायबानो, जेबो नङा। आं कर्टआव साइन होलायलायनोसै। ओरैबायदि सिनायगोन। आरो बेल' नंबावाब्रा, आयौ आं मैया थांनायावहाय आं थानायाव हाबहैदोंमोन ना, आंथ' थानायावहाय खबर लायजोबदों ओरै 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 ओरैनो, ओरैखम केस होबा मा जागोन, ओरैखम केस होबा मा जागोन, बेफोरबायदि खबर लादों आङो। बे समाव मा थानायावनो नोंसिनि सेरफांगुरि थानायाव माथो बेखौ मिथियो माखासे हिनजावफोर थाग्राफ्रा, सानै ना साथाम दं हिनजावफोर। होनखाबायना बियो रान्दि हिनजावफोरजोंबो बिराद गेलेबोबाय। बिदि मिथियो, देनजार बे मामा। नोंनि फिसाया ओरैबायदि ओरैबायदि आरो खेला होग्रा हिनजावफोरजोंबो, आयौ सिगाङावथ' खर' बुंलायनायसो मोनखानायमोन खिथानायखौनो। आं होननाया आङो हौवा खिन्थाहैसै, हौवाया बे बिसिनो खिन्थाहैसै, बिसियाथ' जोंनि लोगो जानोसै नालाय। औ बिसोर खोन्थाहरसै आंनो।